guys नै जों माने दा देवराव थांनो नागिरदों आरो ना दिनै थुगि लांनो नागिरदों माने थुगि लांनो होनना माननाय दंमोन आरो ओमफ्राय दिनै बेखौनो लांनो होननानै माने थांनो ओंखारबाय जोङो देवराव आरो ना ओमफ्राय भिडिअ आङो देखायलांनो सानदों आरो ना मा मा देखायलांनाय जायो नायलांबाय थाबानो जाबाय लोगोसे नैबे जोंहा हाग'नि फिसाला जोंसार बर' दे हेल' गाइस होनदो Hello guys. हेल' मा खबर Ma kubur. Mami. tadi kan dia tangasnya Mami susu. सिखिनानो आरोना फाइनेलि इनिफ्राय दा थांगासिनो गाइस नायलांफाबाय थाबानो जाबाय भिडिअसखौ स' फाइनेलि मोनबाय आरोना इनिफ्राय आङो भिडिअखौ लाबोनाय जायासै फैनायखिनिखौ दानो जोबोर मानसि आरोना गाइस बिदिबा नायलांफाबाय थादो माबोरै जायो भिडिअआ जोबजासिम नायबानो जाबाय आसा खालामबाय नोंथांमोना भिडिअसखौ जोबजासिम नायलांगोन बिदिबाथ' अके दानो मोनबाय आरोना गाइसनि बे देवरनि फुजा बेनो आरोना आं 6 इयार जाबायमोन दिनैसो फार्स्ट टाइम हाबा जाखांनायनि उनाव हाबैबाय आरोना ओरैबायसा मानसि आरोना गाइस आं माने खुलुमनो नागिरनो ओमफ्राय आङो थुगिलांनायखौ माने देखायनो हाला आरोना लोगोसे रानिबो दङ नालाय ओमफ्राय मार भिरखा आरोना मानसिया फाइनेलि भिडिअखौ लानो हायासै आरोना आङो ओमफ्राय मार मानसि नालाय साथेलाय एसे खुलुमनाय जादों स' आं माने फाइनेलि खुलुमखांबाय आरोना जोंहा हासबेन्डबो दङ इनो रानिबो दङ आरोना स' खुलुमखांनायजों लोगोसे चावमिन जानो होननानै जिरायबाय आरोना स' भिडिअखौ आङो लाबोजोबनो हायासै नोंथांमोननिसिम बेखिनि भिडिअखौनो लानानै फैबाय स' नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन गाइस ओमफ्राय मोजां मोनबा अननानै लाइक शेयार साबस्क्राइब कमेन्ट खालामबानो जाबाय बिदिबा बाय बाय